लोगोफोर, नोंथांमोनखौ मिथिसार बड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नै जोंहा नै प्लेटफर्म जिङावनो दिखेजुलि रडनि गाहायाव नै खामानि मावगासिनो दं। नै हा थिखोबाय, नै आंखौ थिखोनो लेंगासिनो दं। नै माखासे इन्द्र, ओरै नायब्रा एसे बा हेनसाम नुदों नोंखौ। पुष्पानि सोलोंदों माथो बिथाङा। ओरै जावखुलांगासिनो दं, अन्थाइखौ बोखारना गारनांगौ। बेयाव हाखौ गारनानै अन्थाइ होनांगौ आरो बैयाव गारजोब्बाय। नै हा हगार। हमदोलै गिदिरफोर। दे, हमगोन दे। जा राखेब आदाया नै अन्थाइ हगासिनो दं। जा मानसि बेफोरा मावना जायाबा उफाय गैया, नङा होनबा आदा राखेब? गोरिब मानसि जाहैबाय, समफासो जों समफासो जेबो गैजा रोङा। मावनानै बेफोरावनो एसे गाननाय जोमनाय मोनबाय एखमबा मबाइल रिसार्ज होनो ना कुमार। हा मा इलाय? ओइ मा शुक्रिया है या ढेर सारा। थाबायदो एकदम, जों खामानि मावलाबायनो। नों गोसो जाबायथ' ब्रा, जेबो जानो एसे गोलाव जागोन ना। जाखाबाय जोबखाबाय। ए ना बस्थाया बोरै? थ' गाइस, नै जों दा साइकेल माबागासिनो दं, दुगासिनो दं। जों प्लेटफर्मखौबो देखायहरब्रा। नोगोर लासिं फैला। लाजिना लाब गैया, उफाय गैया। गोरिब मानसि, थाखा फैसा गैयि मानसि। बराय गेलेखौ नो जोंना बिथाङानो टपारक चेनेलाव नोंथांमोननो गासिखौबो बरायजोब्बाय लोगो। जोंहा बिथाङा नै कुमारा फंबाया नै बेखौ नांबाय, बेखौ बे रेल सिङाव हा हरथाबना थानायखौ बे बस्थायाव बख'खांसिगोन आरो बस्था बखाबाय। दे दे, ट्रेन फैसिगोन, 10:30नि ट्रेन फैसिगोन। 11था जालाबाय दिनै ट्रेना लेट आरो एसे मुरखुं सेलेर ट्रेन फैसिगोन। ओमफ्राय 12था जाबाथाय ओंखाम जाहैसै ना मा होनो? नै सोरबा सोरबा नायफैदों, नायफै नायफै। बहा बहा दासो थांजोब्बाय, आं गसंनो लाजिलै। नै ट्रेन फैलायबाय जोंना, नै ट्रेन फैगासिनो दं। एसे साइडआव जिरायनोसै। नै स्टेसनाव थानायफ्रा गाखोनो रेडि जाजोब्बाय। दिखिया जुलि रड स्टेसन आरो बियो। दा दसे जिरायनोसै जोङो, ओमफ्राय दसे खामानि मावनानै ओंखाम जानोसै आरो। जोंनि गामिया बेजों थांनांगौ, बेखैजानो साहा ओनसोलखै। नै ट्रेना फैबाय, मुरखुं सेलाय थांगोन जुनाय फाक्का। बियो रङियानिफ्राय फैदों आरो रङियानिफ्राय। जों दा नैबेयाव दसे जिरायनोसै, बे ट्रेन थांखांबा मावनोसै आरो दसे, ओमफ्राय ओंखाम जाहैसै। दा मावनायखौ देखायलां, डाइरेक्ट ओंखाम जानायाव फोजोबनोसै। बा माखासेया जोंना नै ओंखाम जाबाय। नै आं मेथाइ लायदोंमोन, नै। जाबाय। मा मा ओंख्रिब्रा? बेदर दंना गैया? बानायसै ना मा ओंख्रिलाय? नालाय अरसो खोमा आलु। ओमफ्राय नोंना? बेंटल फाजा। बा जा मोजाङै जा दे। बा राखेबा बैसागु एलबामसो नायगासिनो दं माथो। लोगोफोर, जोंबो जानोसै, ओमफ्राय भिडिअआ बेयावनोसै लास्ट जोब्बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय दे। साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक होदो, कमेन्ट होलाबायदो। बाय बाय, मोजाङै जादो।